जेब्ला आङो इउपिपिएलआव दंमोन बे समावहाय मोनसे घटना जादों। बे समाव निउ इयार सममोन, निउ इयारनि पिकनिक जानाय। बे पिकनिक जानायनि सोमोन्दोआवहाय आं फंसे बाथ्राखौ बुंदोंमोन, मानो जोङो सेरमांगा, मानो जोङो हाग्राबारियाव पिकनिकखौ जाहैबाय थाबावनोब्रा, लकेलिटि जोङो मोनसे प्राइमारियाव जानायानो मोजां जासिगोनदां होननानै बुंदोंमोन आं। अब्ला इउपिपिएलनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा मा होनखो, है पाब्लिकफ्रा डिस्टार्ब जायो होननानै दाना सेरमांगायावसो बे प्रग्रामखौ लाहैदों आरो। होमबा आं बेयाव ओरैबायदि दुखु मोननाय फैबाय गोसो सिङाव, हाब मा बुंनाय जाखो बेलाय, पाब्लिकफोरखौ बेबादिबालाय बहत थुनोल' नांसिगोन नामा? बिथांमोनखौबो निउ इयारनि नामावहाय जे जों जादों, जा दरसे गोलै दरनै गोलै बेखौ ज' जाहोफानो हाला नामा? आं बिराद सिन्था नांबाय, आसरित मोन्दों आङो बे समावहाय। दा बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ फोरमायहरो, नोंथांमोनखौ जाख्रुब जानो गियो रायजोफोर, इउपिपिएलआ नोंथांमोनखौ जाख्रुब जानो गियो, नोंथांमोनखौ बेदरबाबो माबा मोनसे पिकनिकबाबो नोंथांमोननो जाहोनो गोसो गैया। आं खुद दङमोन इउपिपिएलआव, आं इउपिपिएलआव दंनाय समाव बे जाथाय जानाय। आं बुंथारदों मानो ओरै हाग्राबारियाव जाहैबाय थाबावनोब्रा, प्राइमारियावनो जादिनि होननानै बुंदोंमोन आङो। अब्ला बिथांमोना बुंबाय, होद पाब्लिकफ्रा उपद्रब जादोंलै, एकदम अदर्ज जागोन बिसोरो, अफार डिस्टार्ब खालामथारगोन, थौदो थौफुजोंनो होननानै सेरमांगायाव जाहैनाय जादों आरो बे निउ इयार समावहाय। रायजोफोर, आं खुला खुलि स्पस्ट बाथ्राखौ बुंगोन, आङो नंगौखौ बुंगोन। होमबा इउपिपिएलआ पाब्लिकफोरनि थाखायसो सरकार जादोंना जायाखैमोन, होमबा पाब्लिकफोरनि सायाव दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय मा फोरमायखो नोंथांमोनहा खोनासंनानै लाजोब। दिनै इउपिपिएल होनना बुंबा इउपिपिएलनि नेमा जाहैबाय गावसोर गोजा जानाय, जाय बाल्थिंसे बेदर जानानै उदै गेन्द्रा जाखानाय बिनि आखुआनो सेस दंजोबखायो। माने बिनो पाब्लिकखौ नायनो हाया नालाय, दा जानाय लोंनायनिफ्राय लानानैबाबो पाब्लिकफोरखौ नायहोला आरो। बे जाहैबाय इउपिपिएलनि नेम निति आरो बे जाहैबाय इउपिपिएलनि आदर्श, बिराद मोजां आदर्श बियो रायजोफोर। बेखायनो नोंथांमोनहा बुजिलायनानै लादो, नोंथांमोनहा मिथिलायनानै लादो, फैगोन समाव सोरबादिनो भट होनांगौ आरो सोरबादिनोखौ हेफाजाब होनानै देरहासार खालामनांगौ। आं खावलायहरगोन एनडिबिनि जेनाखि जोनोम जानाय पलिटिकेल पार्टी एपिबि, एनडिबिनि जेनाखि गेजेरजों जोनोम जानाय एपिबि पार्टीखौ हेफाजाब हो। मानो होनना बुंबा एपिबि पार्टीया नोंथांमोनखौनो नायनो, नोंथांमोनखौनो हेफाजाब होनो होननानै बे जिनिसखौ गठन खालामनाय जादों रायजोफोर। नोंथांमोनहानो चान्स मोनगोन, नोंथांमोनहानो सुबिदा मोनगोन आरो एनडिबिआ नोंथांमोननि थाखायनो मावनाय, नोंथांमोननि थाखायनो नांनाय। बे हिसाबै एपिबिनि अनगा मालाबाबो गुबुननिफ्राय नोंथांमोना हेफाजाब मोनगोन बे नङा। इउपिपिएलनिफ्रायथ' इउपिपिएल नोंसोर मोनखाया, जेबो मोना। दिनै निउ इयारनि पिकनिक जानायखौनो रायजो राजाफोरखौ जाखुमायो, पाब्लिकफ्रा डिस्टार्ब जागोन होननानै बुंदोंबा नोंसोर बे पइन्टआवनो साननानै लादो। बेखायनो बिसोरजों जै थाफाबाय आरो बिसोरखौ 5 बोसोर देरहा होबावनांगौबा लान्दा खान्दा दंस'। दा नोंथांमोना नुबाय जेरैजोंबो कारापसन, जेरैजोंबो एकदमबारे कारापसन, चिराङावबो कारापसन, पर्बतझरायाव कारापसन, मानसिफोरखौ हालाय हाफाय खालामदों, मेगनाव मोदै खुगायाव खोदै, जानायाव गैया, जानाय गैया, लोंनाय गैया, उन्दुनाय गैया, बेस्राफोर बेसेबां डिउटिनि नांदों। दिनै 5 बोसोरनि गेजेराव दिनै चिराङाव मोनसे, पर्बतझरायाव मोनसे जानानै थांबाय आरो 10 बोसोर जानांगौबा बबे जायगायाव जाबावगोन नोंथांमोना सिन्था खालाम। आं स्पस्ट बुंगोन, दिनै पर्बतझराजों चिरांनि जेनाखि मोनसे माबा चिरांनि आवबो जादों, बे मोननैजों 1500 कौटि ना बेसेबांबा एग्रिमेन्ट जादों होननानै आं खौरां मोन्दों। लोगोफोर, रायजोफोर गासिबो बेखौ सिन्था खालामनानै, बेखायनो जाथिनि हारिनि गावनिनो हा, गावनिनो सम्पतिखौ बोरै मालायनो हगारनो हानो, नोंथांमोनाबो हगारनांगोन सानसे। बेखायनो बेबायदि थासारिनिफ्राय जाहाथे बयबो रैखा मोनो, बयबो माने मोजां सुख सान्ति गोजोनै संसारखौ जानो हायो, सुख सान्ति गोजोनै थालांनो हायो, बेखौ नोजोर होनानै इउपिपिएलनिफ्राय आनज्रायनाया नोंथांमोनहा गोनांथार होननानै आं नोंथांमोनखौ खावलायहरगोन।